बिशाल मार्केट लोगोफोर बिशाल मार्केटाव दंफैयो मा मा दं नायनोसै बिशालाव गोदान माल गोदान गोदान ड्रेस मा फैदों नायनि गस्ला लंपेन्ट बेफोराव फुरा मोनजोबो बे जाबाय फार्स्ट फ्लोर फार्स्ट फ्लोर बियो बरपेटा रोडनि बिशाल मार्केट सोरबा फैनोबा बिराद हेभि मोजां मोजां माल दं प्राइसफोरा बिराद खम दाम फुरा ड्रेस एबार जों गोजौआव थांनि सेकेन्ड फ्लोराव नायलांबाय था लोगोफोर हेभि ब्लक एबार जों थांगासिनो नै सटुडासो सटुडा दं गोजौआव जों थांगासिनो दा सेकेन्ड फ्लोर नाय मा मा दं लोगोफोर सेकेन्ड फ्लोराव दा सेकेन्ड फ्लोर बायदिसिना ड्रेस बेग्स सोरबा फैनो गोसोबाथाय पूरा बेग बेफोरो फुरा लेडिसनिसो माथो बेयावलाय लेडिसनि बेयाव बांसिन लेडिसनि उन्दैफोरनि मोजां मोजां नै बिराद मोजां मोजां ड्रेस एबार जों थांनोसै गोजौआव थार्ड फ्लोर जों सफैबाय लोगोफोर थार्ड फ्लोर एसे आबाद सटु दा सटु हाँ कुंतु बिशाला दा केनेका लागছে কসম ভাল না 10,000 মানত লৈ যা আরে এটা पूरा लोगोफोर थार्ड फ्लोर बियो फने আহিল गार्लफ्रेंडर सोर सोर फैगोन लोगोफोर बरपेटा रोडनि बिशाल मार्केटाव नायदो मोजां मोजां कैप्स बढ़िया बढ़िया कैप्स बढ़िया मोजां मोजां ड्रेस दं थार्ड फ्लोराव एसे खालि लोगोफोर मानसिफोरा नै बे फुरा जेन्टेलमेनफोरनि मोनो बांसिन बोराय दबफोरनि मोनगोन थार्ड फ्लोराव ओइ सटु भाई यस बॉस ये बेड लो हाँ कुंतु ये खाना पूरा ब्रांडेड माल कम प्राइस सोर सोर फैगोन लोगोफोर बिशालाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय नायदो माबायदि बरपेटा रोडनि बिशाल मार्केटा बिराद हेभि आसल जायगायाव दासो मोनफैबाय एबार जोङो नै बेखौनो नागिरदोंमोन जुटा नाय पूरा ब्रांडेड जुटा आसल जायगायाव दासो मोनफैदों लोगोफोर जुटा सेन्डेलनि नै लोगोफोर बायदिसिना बिबारबो मोनो बेयाव मोजां मोजां बिबार मा मा मोनो नायदो बे माखाया मा मोनो नाय बेनो जादों बरपेटा रोडनि बिशाल मार्केट
बे माखाया सोरनो मा नांगौ इटु किमान फ्लोर आसले थार्ड फ्लोर ना जों दाना सफैबाय थार्ड फ्लोराव लोगोफोर मिथुलसल बे माखाया मोजां बायदिसिना मोनगोन बेयाव माबा माबि साबोन केसफोरबो मोनो मोजां मोजां बेफोरो माबा माबि बेफोरखौ नायलाय बेफोर मोजां मोजां माल दं बे माखाया पूरा किचननि नै मोजां मोजां दं माबायदि आइटेम नांगौ बे माखाया नाय साराय खान्था बायदिसिना बे जाबाय थार्ड फ्लोराव सोरनो नांगौबा थार्ड फ्लोर बे जाबाय लास्ट फ्लोर बे सब साबोन सेम्पु बायदिसिना मोनजोबो बेयाव साबोन सेम्पु सार्फ लास्ट फ्लोराव सोर सोर फैफेरखो लोगोफोर बरपेटानि बिशाल मार्केटआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बे माखासे सब फेस वाश बायदिसिना नै प्राइसखौ नायना ला 269 बे माखाया बिउटि प्लास बिउटि कुइन सब दंजोबो बेयाव गासिबनिबो थाखाय मा मा नांगौ बाय वन गेट वन फ्री बिराद गेदेर गेदेर शार्टफोरा लोगोफोर बिशाल मार्केटनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय थेंक्स फर वाचिं